मुनि हा दाबो 7टा 10ल' जादों ओंखाम होखावबाय मैयानि बासिया ओंखाम फुदुंनानै जाबाय आरोना फिसाजो स्कुलाव दोनलांनो नागिरदों आङो दिंखियाजों आलुजों ओंख्रि ओमफ्राय भाजा ओंख्रिसिम फालिलांबाय नायला सोरनाबा दिनै बनानि भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय दुगैस्रां लोबस्रां खामानि जोबस्रांजोबनानै फुजा होखांजोबनानै गब्लायबाय आरोना आं फुङाव बिदिनो माने न'आव फुजा होखांबासो जायो नालाय ओमफ्राय दा थांनोसैल' ओंखाम जाखांनानै स्कुलाव थांनो नागिरनाया ओरैबादि अखा हालायबाय नै दसेनो दहायसो फुङाव स्रांमोन बोथोरानो दसेनो मा जाब्रबलायसो अखायानो गारासै ओंखायनो टट' लेंहरनानैसो बे लांबाय थाग्रा बाबुखौनो लेंहरनानैसो हरनांबाय दा अखा नै अखा खोरोमबावदोंसो ओंखाम जाखांलायबायमोन थांनो होननानै स्रांसोमोन फुङाव ओमफ्राय दसेनो नै बेबायदि जाब्रबलायबाय आरोना सनाफोर दसे उन्दुनानै सिखारबावबाय आरो दा जोङो अखा गारबाय नै गारबाबो माने फिसा दंबावो बाराद्राय गारद्रायथाराखै ओंखायनो ओमफ्राय उन्दुनानै सिखारनानै ओमफ्राय सनाखौबो थुखैनानै लाबाय जि एसे सुनांगौ दंमोन सुनानै लाबाय ओमफ्राय दखानाव थांनो ओंखारदों जोङो अखा एसे हाबाथाय दै थाजोबो लामायाबो अखा हानायखायनो दै थाजोब्बाय नै जाखांबाय नै दाउदै मेथाइफ्राबो जोबस्रांनानै दंजोबोमोन लांनानै दोनहैखाबाबो थाया फिसाफोरजोंनो सासेया ओमफ्राय दहायनिफ्रायनो मेथाइ हरद' होननानै बिगासिनो दङ होनोनो मोनाखै बेसोरा मेथाइ जादावग्राना सोरांबानो हाव हावथार अखा गारनायखायनो हाव हाव जालायबाय न'आव मोनफैबाय ओंखाम संसै दाउदैजों आलुजों जानानै फिसाजोआ दाउदैजों आलुजों संनानै होनोसै आं दोनसै बाबाथाय दोरफो मेंथारो ओरैबादि बैजों बारा मेंबावा आङो गामसाजों बाबाथाय आं फानो हासिनथारा नै बिदि ओरै साजोबो दाउदै आलु रुनानै लाग्रोबाय ओमफ्राय संनोसै ओमफ्राय आंखौ मैया मोनसे कमेन्ट हरदों आरोना ओंखायनो दख'ना गानबाय आङो गिनानैनो सिख्ला गोरलै बायदि दख'ना गानो बर'नि दख'ना बोरै होनहरदोंमोनलाय आंनाव गोसोआव थाया आरोना बारा ओमफ्राय सिख्ला गोरलै होननायखौल' गोसोआव थाबाय आरोना आङो मा नाममोनथाय सोमखोर बसुमतारी ना मामोनथाय दख'ना गानिनि थाखाय बिथाङा आंखौ बुंहरदों आरोना बिथाङा आंखौ मैयानि भिडिअ'आवल' नायदों जानांगौ सिगांनि भिडिअसफोराव हाबनानै नायाखै खोमा आंबो गानो दख'नाखौ गाना नङा गानो माने फिसाजो स्कुलाव दोनलांनायाव उसुबिदा जायोना स्कुटि सालायनायाव दख'ना गाननानै आं रोङा आरोखि ना आंहा उसुबिदा मोनो आं सिगांनिफ्रायनो बारा दख'ना गाननाय अयभासबो गैया दासो हाबा जानानैसो आं बुहुत दख'ना गानबाय ओमफ्रायो फिसा लानानै आङो नुखादों मैयानि भिडिअ'आवबो नोंथाङा फिसा उन सिगां फिसा थायो आंजों जेब्लायबो जेरावखि थाङा फिसा बानानै आं गारि सालायनांगौ जायो दख'ना गाननानै माने सबबो मानसियानो सालायनो रोङा आं रोङा खिन्थु गुबुना रोङो जानो हागौ दख'ना गाननानै माने सोरबाया रोङो सोरबाया रोङा आंहा उसुबिदा मोनो आरोना दख'ना गाननानै सालायबा आंहा एकदम गाबथानाय मानाय जानो नागिरा गोलैनो नागिरो ओंखायनो आङो बिदि रिस्कि लाया आरोना बिदि आङो रिस्क लाया आरोना ओंखायनो आं गस्ला गाननानै सालायोबा आंहा मोजांसिन मोनो नालाय आं गस्ला गाननानै सालायो आरोना नोंथाङा बिदि होननो नाङा आरोना सिख्ला गोरलै होनलायलायनानै आंल'थ' गानाना गस्ला दुनियावबो हाबा जानाय मेरला बिमा माहारिफोर दङ बिसोरबो गस्ला गानो आंल'थ' गानाखै नोंथाङा आंखौल' नुबाय आरोखि गस्ला गाननाय गुबुन बिमा माहारिफ्रा गानला दुनियाव रावबो गस्लाखौनो आरोखि ना आंखौल' गाननाय नुबाय नोंथाङा जेबो नङा आंबो मिथिगौ आरोना अबे टाइमाव दख'ना गाननांगौ अबेहाय थांबा गस्ला गाननांगौ आंबो मिथियो आंबो गानो जोंबोथ' गथ' सानैनि बिमा जाबाय जोंनावबोथ' गियाना हाबबाय नङा होनबा गावनि आन्थाथ' बैसोआ जाबाय नङा होनबा सिख्ला गोरलै माने सिख्ला खादाबो अबायथो बुरि नुदों नोंलाय खानायानो मोनाखैनो दाबो बे आब'रियामोनखौ नुवाखै आब'रियामोन ओमफ्राय सनिया कुइन मोना थांनाय बिसोर माबायदि ड्रेस गानो आब'रियामोनाथ' नुवाखै फिसालाफ्रानो गिदिर जाबावबायसो एक्ट्रिसखाय आरो होनदोलाय बिस्रा एक्ट्रिसखाय गाननो मोनो होननानै बे आब' रिंकुमोननि मोना एक्ट्रिस मोना फिसाजोफ्राबोथ' सिख्ला देरजोब्बाय आंनाथ' फिसाया उन्दैबावसो
थ' आरो आं गाज्रि ड्रेसबो गानाखै मालायनि बायदि फेन्दा नुजालायनाय अबावबा माबा नुजालायनाय आंथ' गानाखै उदै उथुमाय नुजालायनाय गानाखै आंथ' ग्लोम ग्लामसो गानबावो बेबायदि आंहा गाननाय नुफेरखायाखैबो नुनायबो नङा आंखौ थ' नोंथाङा बेबायदि होनहरनो नाङा सिख्ला गोरलै थोरलै होनहरनो नाङा आरोखि ना बिमा माहारिखौ सनमान होनानै बिमा माहारिखौ सनमान होनानै रायलायनो सोलों बिराद खस्थ'यैसो थायो जोंबो सिगांनि भिडिअसफ्राव हाबनानै नाहै गानो ना गाना माबायदि थायो माबायदि थाया नायबानो जाबाय होनबानो मिथिगोन आरो ना मोनसेल' मोननैल' भिडिअ नायनानै बिदि नेगेटिभ कमेन्ट खालायनो नाङा आरो ना थ' जेबो नङा थाखायो बुंग्राफ्रा बुंबाय थाखागोनखा थ' जेबो नङा बुंबाय था आरो आंहा हौवा थाया न'आव मोनफ्रोमबो खामानिखौनो आं हारसिंनो मेनेज खालायजोबनांगौ जायो न'नि खामानि फुङाव सिखारनानै आं 4टा बाजियाव सिखारो आङो न'नि मावस्रांजोबनानै फिसा स्कुलाव दोनलांनांगौ फैनानै संनांगौ खावनांगौ बुहुत खामानि थायो आरो ना मोनसे न'खराव दा टाउनाव थायो होननानै जेबो खामानि गैया बिमा फिसा जानाय लोंनायल'सो नुगोन मानसिफ्रा खिन्थु बिनि सिङावदि मा मा खामानि थायो नोंथांमोना नुनाय नङा जायसो जायो जायसो थायो जायसो मावो बेसो मिथिगोन आरो ना थ' ओंखायनो आंहा गस्ला गाननानै मावोबा दाङोबा माने आंहा ब्ला ब्लासिन मोनसिनो आरो ना खामानिया एरसिनो ओंखायनो माने जारजि हुदा आंहा गस्ला गाननानै खामानिफोरखौ फ्राद फ्राद मोनसिनो आरो ना मावनो बारला बुरलानो हाखु दाखु मावनांगौ जायोना गथ' लानानै गथ' ओरै फारसेथिं बुरखायनांगौबो जायो दसेनो गाबबाथाय दसेनो ओरै फिसा सानै हारसिं सामलायनांगौ एसेल' सादारन नङा आरोखि ना न'खर गंसे सालायनांगौ हारसिं बेसे खस्थ' जायो बुंनोबा मोजाङै बुंहर आरो ना मोजां रावै बुङोबा जोंबो लाखायो आरो गानखायो गाना नङा गानखायो गावनि हारिनि ड्रेसखौलाय मानो गानालासिनो थानो आरो ना बिमा माहारिखौ सनमान होनानै रायलाय आरोखि ना जोंबो हिन्जाव जोंबो गथ' सानैनि बिमा जाबाय मोजां सनमान होनानै रायलाय मोजाङै रावै बुंहर बिदि सिख्ला गोरलै थोरलै बुंनो दरखार गैया आंनि फिसायानो दिनैसिमबो आंखौ सिख्ला गोरलै होनफेराखै थ' नोंथाङा सोर आंखौ सिख्ला गोरलै होननो आरोना बेबायदि सिख्ला गोरलै थोरलै बुंहरनो नाङा आंखौ मोजाङै रावै बुंहर बुंनोबा बिदि सिख्ला गोरलै थोरलै बुंनो नाङा बेबायदि मालाय हिन्जावखौ बेबायदि सिख्ला गोरलै थोरलै बुंहरनो नोंहा मोन्थाय गैया आरोना बेबायदि बुंहरनो नाङा जानला मोनला खुगा बाहायनो नाङा खुगाखौ दं होननानै आंना दावदैया गुंग्रुं गांग्रां नै गोदौबाय मालाय नायलायबाय दे बिमा बिफाखौ बेखौ नायनोनो आरोखि ना बाबा होननानै मबाइलखौ होफैयो आंनो सनाया बेखौल' नायो आरोना बियो ओमफ्राय बेखौ नायनोनो बाबा होननानै दहायनिफ्रायनो मबाइलखौ होफैगासिनो दं आंनो ओमफ्राय मोसालायबावो देखायबा मा होनदों जि मोजां बारदों दावदैया जागोननायखाय दावदैखौ हाननानै लाजोब्बाय आं ओमफ्राय आलुआ एसे नांबावगौ हाथ'बाय खनसे बेखौ जिरनानै लागोन र' आङो ओरै आलुआबो जाबाय खांनानै लाबाय ओरै दावदैखौबो एवनानै लागोनसै र' मारो मा जाखो जायाखिसै जाबाय नै आंना दावदैयाबो लानोसै आलुखौबो होबाय नै आलुखौबो एवबाय आं दसे एवनोसै आलुखौबो दहाय फुङाव मा होनोमोनलाय अखा खोरोमनायाव जोंना फांखायावनो एकदम सारअन्थाइ खेननै गावदों जाला फांखाया अरफ्लाम जोंफैलायदों गिलुबालुनो अखा खोरोमबाथाय अबाव थागोन अबाव मानगोन जाथारो फिसा सानैखौ लानानै खाराव मारावनो दै होबाय आं गोदौगासिनो दङ नै गोदौथोंसै मैथा खानानै लानां मैथा एसे आथिङाथ' गोलै सेन्देलबो गाना नोङो ओरै फै मैथा खानि मैथा आबो आं खानसै लाबो दाहाय बिखुनजोनो सबाय बिमा मैया खानायखौबो हैनो मोनाखै आं दा अखा हाबाय बायाबा बेलासियाव हैनोसै मैथाबो जानो गोथाव मोनथारो बियो आंथ' बारा जाबांनो हाया मैथाखौ आंना खर' बोरैबा मोनो ओंखायनो आरो हारसिं थानाय ना फिसा सानै गाहाम नायनांगौ ओंखायनो बासि जानांगौ जायो आरोना खाजाफोरखौ बबेखौबा मैथाजों बारा हाया जानो मैथाखौ बारा हाया आं जानो फार्स्ट ओंखारजेननायाव मोनजाबानो जायो आङो एसे ओमफ्राय लास्टाव फिथाइ थाइख्रिबा मा जाखो बियो मबाइलखौ बे गाहायाव दोनलायलायनानै मानसियाबो गोलैखांबावबाय नैबे दैस्लुङाव सिफुङा बोरो गस्लाया दुस्थ' जादों बियो सेस नोंनोथ' सेस खामानि लाजोब्बाय सेस लायनो दाना
सिजोब्बाय नै थ' गस्ला सोलायनोसै फैद' खाखांबाय खादासे मा जालायखो फै जाबाय नै आंना आलु ओंख्रिया दाउदैबो होबाय ओमफ्राय मैथा गांनै गांथाम होस्रोबाय आं नङाबा गोदै दै मोनजायोना आलुखौ ओंखायनो मोननै मोनथाम मैथा खैसिब गोथाव मोनजायो आलुआव होनानै जाबा होनानै जाफेराखैबा सोरबा जानाय आलुखौ मोनहोगोरदो ओमफ्राय लास्टाव खांनोसैबा दाबायदि नै बेबायदि मोननोसैयाव होदो मैथाखौ गोथाव मोनजायो जाबाय मोनबाय नै ओंख्रि मोनखांनानै ओंखामबो जाननानै होखाबाय आं ओंखाम मोनगोरथोंसै ओमफ्राय जानोसै बानलु गोरान सावदों नै आङो बाथोन जानो लुबैदों सिफ्लेनानै मोनबाय नालाय सनाफोर माथोबाव सामब्राम लायनो बानलु गोरान नै फिसाजोआबो दाउदै हरबाय नालाय आङो जि मोजां जाहैबाय ओंख्रि बिदैसो बाथोनखौ सिफ्लेना लानोसै बानलु गोरान सावनाय बिराद जानो लुबैखादोंमोन आं ओंखायनो सावबाय दिनै हनै गोलैबाय दाउदैया गोलैबाय नोंना हनै दाउदैखौबो होफाबाय आं फिसाजोनो सिंनिखौ होआखै आं थांथा जानो गिनानै बे सानि खबारखौल' होदों एसे दाउदै होनानै सिफ्लेना लानोसै दाउदै बाथोन दावराव खोनादोंना कुलार होदोंना आं ओंखायनो दावराव खोनादों गरमथार बे अखा सान्दुं गैयाबाबो जिरायनानै जानांगौ मैथा होस्रोदोंना गांनै गांथाम ओमफ्राय खैसिब गोथाव मोनजाथारदों जाखांबाय नारा नाथा बिमा फिसा एबार फिसाजो फैनायखौ नेनोसै एकथायानो जाबाय नालाय टाइमा 1:40 गयो सान्दुं दुंलायबाय नै आरामनो एसे दुंबा हामसिगौ गस्लाफ्रा राननायनि